दिनैनि समाव बयबो मिथिगौ दि थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ एनडिएखौ रायनानै एबा बिजेपि हाताव बिटिसि बासाव होनाय स्ल'गानजों 80% माइनरिटि भटखौ मोननो हादोंमोन। नाथाय दिनैनि समाव बिपिएफ दोलोखौ लाइन बाय लाइन नागारलांदों माइनरिटिनि गोबां दैदेनगिरिफ्रा। सरकार थासेयावबो पावार थासेयावबो एमसिएलएफोरा नागारदों, गिदिर गिदिर बिबानगिरिफोरा एबा माइनरिटिनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा नागारनाया जागायजेनबाय। नंगौ, थारैनो दिनै बयबो मिथिगौ दि आसाम बिधानसभा बिसायख'थिया गाबोन समफोर जानो थांगासिनो दं। बिनि सिगांनो बिपिएफ दोलोनि गोबां गिदिर गिदिर खहा जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। साफानि उनाव साफा माइनरिटिनि गोबां दैदेनगिरिफ्रा नेवसिगारनानै थांदों बिपिएफ दोलोखौ। फिन आरोबाव एमसिएलएनि उनाव फिन आरोबाव सिडब्लिउसिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि सासे गोख्रों दैदेनगिरिया बे समाव बिपिएफ दोलोखौ नागारदों। बिसायख'थिया गाबोन समफोर नाथाय बिपिएफ दोलोखौ नागारदों माइनरिटिनि गोख्रों बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा। बे समाव बुंनांगोन बिपिएफनि सिडब्लिउसिनि बिबानगिरि थामहिनबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि रमजान आलिया बिपिएफ दोलो नागारबाय। बिथाङा काउन्सिल बिसायख'थिनि सिगां कास्टम बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव बिथाङा बिपिएफ दोलोआव जगदान जादोंमोन आरो बे समाव दिनैनि समाव बिपिएफ दोलोआ सरकारबो दागासिनो एबा सालायगासिनो दं। सरकार थासेयावबो बे समाव माइनरिटिनि गोबां दैदेनगिरिफ्रा नागारदों। जेरै नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेआव नुनो मोनदों, बिथाङा सासे 19 नं थुरिबारि बियाबनि बिपिएफनि सासे एमसिएलएमोन। खालिलुर रहमाना दोलोनिफ्राय एबा बिपिएफ दोलोखौ नागारबाय, जेराव बिपिएफ दोलोआ बे समाव मिथिगौ दे एनडिएजों थामहिनबा आथिखालनि जा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि दायो बिपिएफ गैला, सिगाङावसो बिपिएफ होनना बुंदों, आथिखालाव एनडिए। बिपिएफ मुंखौनो खारिनो होला हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे खौरांनि गेजेरजों। नोंथाङा फिन आरोबाव नायलांदो बिसायख'थिनि सिगां आरोबाव बिपिएफनि गोबां माइनरिटिफोरा बे समाव नागारदों। सिडब्लिउसिनि बिबानगिरि थामहिनबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि रमजान आलिया फिन आरोबाव बिपिएफ दोलो नागारबाय। बेजों लोगोसे आरो माइनरिटिनि गोबां दल संगठनफ्रा बिपिएफ दोलोखौ सोंखारिदों। जाय समाव बिजेपि हाताव एनडिए हाताव बिटिसि बासाव होनानै 80% बांसिन भटखौ माइनरिटिनिफ्राय आदाय खालामदोंमोन। नाथाय देरहाखांनायनि हरसेनि गेजेरावनो बे समाव बिथांमोननि जाबायदि खोथा होनाय बेखौ खोथाखौ फाननायखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा खुद्रिसारदों। नाथाय बिथांमोना फैबाय थानाय समाव माबे दोलोखौ मदद होगोन दासिमबो जेबो थिरांथा मोननाय जायाखै।